आंनि फिसाया गोमानानै दङ। नोंथांमोनहा अननानै बहा दङ नागिरनानै लाबोदो। आंहा फिसा हौवा सासे दङ, लेखा फोरोंनांगौ दङ। जेनिबो राहा गैया। आं बिजामादैनो आङो 2014 मायथाइनि 18 मेआव हाबाखौ होदोंमोन। हाबा होखांनायनि 1.5 बोसोर उनावनो बियो बेंगालराव खामानि मावनो होननानै आंनि न'निफ्रायनो बियो ओंखारलांदों। ओंखारलांखांनायनि उनाव बियो 3 बोसोर जाहैबाय। 3 बोसोर जायोबाबो बियो बिसि फिसा जेबो खबर लायाखैमोन। दा जानाय लोंनाय अभाबनि थाखाय बियो आंनि न'आव आंनि फिसाखौ लाबोफिनो, फिसौखौबो लाबोफिनो। बेनि उनाव रायजोफ्रा बे आंनि फिसाजो आरो फिसौखौ 2020 नि 1 डिसेम्बराव दोनलांफिननाय जायो आरो बेहाय हौवायाबो फैनानै आंनि फिसाजोखौ लाखिफिननाय जायो। दा लाखिफिननानै बे 2020 नि 1 डिसेम्बरावनो बियो मोनाबिलि 5टासोआव खारलांफिनो। बे दिननिफ्रायनो आंनि बिजामादैया गैया। दासिम नुनाय जायाखै। दा नोंथांमोनहा बबेहाय दङ बेखौ नुबाय बायोबा अननानै खिथाहरोबा मोजां। पुलिस थानायाव आं होथ'नाय जायाखै। बिजामादैखौ मोनफिननो हास्थायो। न'खरावथ' जेबो दावराव दावसि आं खोनानो मोनाखै। अब्लाबो बे बिजामादैया मानि खारनाव बिदि गोमानानै दं आं बुजिनो मोनाखै आरो। बेखौबो आं मिथिनो मोनाखै। दङ होननाय खोनादों। नंगौ नङा मालायनि खोथा, आं बेखौ बिसास सानथ'नाय जायाखै आरो। दा मानसिखौ आङो ओरैहाय बङाइगाव साइडआव दङ होननानै बायदि खोनादों आरो। आङो बे पुलिस एफआइआर होनानै पुलिसफोरखौ नागिरहोनायनि खायदाखौ लानाय जासिगोन। बाय थादोंमोन, नाथाय बे लांनाय फन नाम्बारा नांहैयाखै। बिनि थाखायनो आं फन नाम्बार गैयिनि खालामनाय जायासै आरो। गावबो हराखै खनसेबो। जेसेबां दिननिफ्राय खारदों बे दिननिफ्रायनो दिनैसिम दासिम खनसेबो फन रायलायनो मोननाय जायाखै। हौवानि न'खराथ' जों मिथियाल' होनो बिमा बिफाया। दा सोंबाबो बिसोरो दासिम सिखार जायाखै आरो बबावहाय दङ दासिम खिन्थानाय जायाखै जोंनो। गामियाव नालिस होदों जोङो मोननै पक्षजों जों अनेक सालिसा बिसारबो खुंबाय। नाथाय बिनि गेजेराव बिमा बिफाया दिहुननानै होआखै। गथ'आ दा 5 बोसोरनि बारबाय। स्कुल फरायो।